मरिगाव जिल्लायाव फैनायनि जाहोना मोननै मोनसेया जाबाय सोलिफुनाय जि लकसभानि जि बिसायख'थि बिनि फोसावदिंनाय मोनसे हाबाफारि आरो मोनसेया जाबाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेयाव गामि सोसननाय आरो बिनि जि बियाब दाफुंनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि सोमोन्दै जोंनि मरिगाव जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफाद आरो सानसुमै बिथांमोनखौ लोगो हमनानै जे बिनि जि सोलिबाय थानाय जि खामानि बेनि फोरमायथि होनाय बे मोननै हाबाफारिखौ लानानै जों बेयाव दिनै बाहागो लाफैदोंमोन जे नितिगत भाबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो बर' सुबुङा जोंनि भारतआव दा जि सोलिबाय थानाय नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जि सरकार बे सरकारनि प्रति जोंहा मोनसे बिबान दङ मोनसे मावनांगौ खामानि दङ मानो होनोब्ला 2020 सननि 27 जानुवारि तारिखआव भारत सरकारा बर'नि गेजेराव जि मोनसे गोरोबथा बिटिआर एकर्ड बेखौ खालामनानै होलांदोंमोन आरो बेनि दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै जे माखासे मावफुंजायै जि माखासे क्लजेसफोर दङ दफाफोर दङ बेखौ मावफुंजानांगौनि जे मोनसे जोंहा बेयाव सरकारा मावनांगौनि जि मोनसे हाबाफारि बेयो आद्रा जानानै दङ दा बेनि थाखायनो जोङो गासै बर' सुबुंफ्रा नैबे समाव बिजेपि दोलोआ फिन नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जाहाथे भारतआव मोनसे सरकार फैनो हायो दा बेनि थाखाय बिथांमोननो भट होनांगौनि जि बाथ्रा बेखौ जों रायजोफोरखौ खावलायनो बेयाव फैदोंमोन आरो बेनिनो मोनसे दफा हिसाबै 5.1 बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बियो दाबो इन्टारिम सरकार जानानै दङ दा बेखौ सांबिधानिक मर्यादा गोनां मोनसे आबुं बेयाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनांगौनि थाखाय आसाम सरकारा जि मोनसे बिबान दङ दा आसाम सरकारखौ जोङो जाहाथे जोंनि अधिकारखौ हायबस्त खालामनो थाखाय जे बिथांमोनखौ जोङो बुंनो हानाय बादि जों रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो फैदों जे डाबल इन्जिननि जि मोनसे सरकार दिल्लीयाव आरो दिसपुराव बे मोननैबो सरकारखौ जाहाथे गोहोगोरा खालामनो थाखाय जोंनि बर' सुबुङा नैबे समाव बिजेपि दोलोनो मदद होनांगौनि जि मोनसे बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो बेयाव खावलायफैदों रायजो राजाखौ भट होनो थाखाय दा बे मोनसे आरो मोनसेया जाबाय आथिखालाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि गामि आरो बेनि बियाब दाफुंनायनि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ दा बेनि थाखायनो आसाम सरकारा मोनसे बिथोन होदों जे बिथांमोना मोनसे साजेस्ट खालामदों जे मोनफ्रोमबो आसामाव दा स्टेट एक्टनि गेजेरजों दाजानाय जि मोनसे काउन्सिलफोर दङ बियो मिसिं अट'नमास काउन्सिल थेङाल अट'नमास काउन्सिल देउरि सनिवाल बर' कसारि बे गासिखौबो जाहाथे गावबागावनि हारि माहारिनि गेजेरावनो जाहाथे बेखौ मजबुत खालामनो हायो आरो बेयाव हाबब्र'नानै थानाय गुबुन गुबुन माहारि बिथांमोननि गामिफोरखौ जाहाथे बेयाव डिन'टिफाइ खालामनानै गोदानै जुदि हाबै दङब्ला बेखौ सोसननानै जि मोनसे गोख्रों अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे कनसेप्ट बे कनसेप्टजों जाहाथे स्टेटआव दाफुंनो हायो दा बेनि थाखाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलावबो मोनसे बिबान गोलैनायाव जोंनि काउन्सिलनि बागै जों रायजो राजाखौ फोरमायनो थाखाय बेयाव फैदोंमोन बिजेपियाथ' एबार मोनसे स्ल'गान होदों आपकी बार माने मदि सरकार नङा आपकी बार 400 पार दा बे 400 पारा जे जागोन दा बेखौ जोङो मिजिंथिनो हायो आरो जों एक्जिट पलखौ बेखौनो नुबाय थादों आरो आसामाव देग्लाय जोङो नायदों बेयाव गासै 12 बेयाव समस्तिया देरहानाया प्राय रोखायानो जानानै दङ धुबुरीखौ गारनानै धुबुरीयाव एसे कनफिउस जानानै दङ गोनो गोथो नाथाय बाखि जि माखासे समस्ति दङ दा बेयाव 11 निफ्राय 12 बे समस्तिया आसामनियाव बेयाव माने अलरेडि देरहानानै दं बेबादि थासारिखौ जों नुदों मानो होनोब्ला बिजेपि नैबे दोलोआ सरकार दानानै दिनै सुबुं माहारिनि थाखाय माने जि बाथ्राखौ सानदों बिनि सिगाङावबो जों गोबां सरकार नुदों आजादि का अमृत महोत्सव दिनै भारतबर्षआव फालिदों नाथाय नैबे भारतबर्षआव दासिमबो गोबां जेंना दङमोन नाथाय बे जेंनाफोरखौ दिनै नैबे मदि सरकारा बा डक्टर हिमन्त बिश्वनि जि सरकार आसामाव बे सरकारफ्रा दिनै सुबुं माहारिनि जि माखासे जेंना बे जेंनाफोरखौ दिनै बिथांमोना गमामायैनो बुजिनो नाजादों आरो बेखौ सुफुंनो थाखाय दिनै नैबे डाबल इन्जिननि मोनसे सरकार बे सरकारा दिनै बेयाव माखासे पलिसिसफोरनि गेजेराव बेखौ मावफुंनायखौ जों नुगासिनो दं आरो बेखायनो आं सानो नैबे दोलोआ राजनितिनि नामाव राजनितिल' खालामाखै राजनितिनि एसे बाहेरायाव थांनानै बियन्ड डेट जों बेखौ थांनानै खामानि मावनायखौ नुगासिनो दं आरो बेनि थाखायनो फोथायनो हायो मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों
चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।